आंनि मिसेसआ फोरोंगिरि खस्थ' मोनो मानो होनबा जोङो टाइम होनो हाया न'खरफ्राव मालाबा फनाव रायलायबाबो जोंखौ बिजि मोनो अरायबो आंनि गोसो मोदोम आंनि न'खरावनो दंजोबखायो जि हिसाबै Sri Bijit Dura Narjari is selected as Deputy Speaker, BTC Legislative Assembly, unopposed. গতিকে তেখেতক নিজৰ স্থানত আগুৱাই আনিবলৈ মই অনাৰেবল মেম্বাৰ এম লমচাও আৰু দেহাছাৰ বসুন্ধৰী মই অনুৰোধ জনাইছো Next, kami somkhat buhuma okhabarni seraw serba randini burgewa mamau dimani boser kaushe baisani gotoni hokha फरायनो हाथाय खोमसि बिमानि मोखांनि सायखं गोलैदों आंनि बेलकनिनिफ्राय नुहुरनाय फाथि गेरेमसा सेरनि लामायाव रेल साइथियाव होख्रेमजानाय जिबौ बायदि सलदै गोग्लैनानै दं एम्फौफ्रा गोबांदों गोजानाव सैमा मासेया सिगाङावनो सुंथादों आंनि बिलाइ जोबथानाय डायरिया समा आसि थुग्रोदों नंगौ हर गेजेरावनो मिनिटथामल'सै बायजोआव जोबथा डिसेम्बरनि गुसुबार मेगन गोसा बियो आंनि बेलकनियाव इन्जुर गरंजों हाबफैदों आं मावोब्ला आंनि सायख'आबो आंजों मावफायो बेलकनिनि गासा अखाफोरा खेबसे बिगुर जानानै दुखुनि गोरान मिनिहरदों सोमसि मनालिसा मिनिनाया माबादि मोनलाय फासिनि देवआव अखाफोरा आथिखालाव दाबो फैयाखै गोजोन्थों आरो दिनैनि बे हारिमु सासे आबादारि न'खरनि सुबुं आरो आंनि न'आ गोथौ मोनसे गामि गेजेरनि जायगानि बे गामिनि मुङानो जाहैबाय सेसापानिनि फिसा गामि फालासगुरियाव आं जोनोम मोनदोंमोन आफाया सासे आबादारि आरो जोंहा न'खराव बिदा फंबाय साथाम आरो बिनानावफोर दङ आरो गामियावनो सेसापानि गामियावनो पलासगुरि एलपि स्कुल होननाय आंनि गामि न'जों नांजाबनाय आंहा गंसे एलपि स्कुल दङ बे न'जों नांजाबनाय एलपि स्कुलनिफ्राय आंनि फरायनायखौ जागायजेनो सेसापानि गेजेर फरायसालियाव फरायदों आङो आरो सेसापानि गोजौ फरायसालिनिफ्राय आं 1991 मायथाइयाव आङो मेट्रिक आनजादखौ पास खालामदों आरो 1993 मायथाइयाव आं हायार सेकेन्डारिखौ तामुलपुर कमार्स कलेजनिफ्राय पास खालामदों बिदिनो आंनि फरायनाय जिउआ थांदोंमोन बिनि उनाव फरायफुनाय थानाय समावनो जेब्ला गोब्राब दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव सोमावसारनाय जादोंमोन बेवहाय आङो सासे सोमावसारिनि सोद्रोमा हिसाबै खामानि मावदोंमोन आरो कुमारगादा आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि आं गोलाव सम बिबान लानानै खामानि मावदोंमोन खमैबो आङो 15 बोसोरसो आं बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि कुमारगादा आन्चलिकनि जेनेरेल सेक्रेटारि जादोंमोन गोलाव सम आफादगिरिबो जादोंमोन बिनि उनाव आंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि समा बिदिनो बारलांदोंमोन आरो बै समाव जेला बर'नि मोनसे सोमावसारनाया जोबो सुक्ति जायो बिनि उनाव जोंहा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बिपिएफ हान्जा दानाय जायो जोनोम जाजेननाय बिपिएफ हान्जानि जोङो सोद्रोमामोन खामानि मावबोबाय थादोंमोन आरो बे 26 नं जोंनि समस्थिनि आङो बिपिएफ हान्जानि गोबां बायदिसिना बिबानाव थानानै आङो खामानि मावदोंमोन आं दाबो दरंगाजुलि समस्ति बिपिएफनि आङो आफादगिरि आरो बिदिनो आङो राजखान्थिनि खामानिखौ मावबोबाय थादों आरो लास्टलि आङो 2011
मायथाइयाव आङो बे बियाबनिफ्राय एमसिएलए जानो हादों आरो नैथि खेबनि 2015 मायथाइयावबो आङो गोबां भट लानानै आङो बे बियाबनिफ्राय आङो देरहानो हादोंमोन रायजोफोरनि मोनसे अननायखौ बे दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनायनिफ्रायनो दिनैसिम बिपिएफ हान्जानि खामानि मावजासिम आङो दासिमबो मोनबोबाय थादों आरो जानो गोनां जिथु बिसायख'थि आं बाव गोबां भट लानानै देरहानायनि बिराद मोनसे आंना सुजुगा दङ आरो जेब्लानो इलेक्सना फैफिनगोन बे समावनो आङो गोबां भट लानानै देरहागोन जोंहा मोनसे एकदम खाथां बिसास जानानै दंखायो दा फैथ' दा दुखुनि सम बुहुमावनो कर'ना भाइरास बे सोलिगासिनो दं बिनि थाखाय सोब जायगायावनो लकडाउन जाबाय बा इलेक्सनाबो डिफार जाबाय ओंखायनो जों दा सानदे आरो न'आवनो दङ न'आवनो दंथ'यो बेखिनियानो नोंथाङा कमार्स कलेजाव फरायदोंमोन नोंथांनि फरायनायनि बे कमार्स लाइनावमोन डिपार्टमेन्टआव कमार्समोन दा कमार्सआव फरायनाय हिसाबै नोंथाङा माने सिएफोर जानो हायोमोन सिए एप्लाइ खालामनो हायोमोन कम्पानि सेक्रेटारियाव नोंथाङा थांनो हायोमोन नाथाय नोंथाङा माने दुलाराय बर' फरायसा आफादजों माबोरै सिथाबलायनाय जाखो एक्सुवेलि आङो आफायाबो आरो जोंना गामिनि आबादारिबाबो बिथाङाबो गामियाव फिसा फिसौ बिबान लानानै खामानि मावोमोन जेरैहाय गामियाव बाथौ फुजा जायोबा बा गामियाव आफादगिरि सेक्रेटारि बा बान्दो कमिटिनि बिदि बिबान लाग्रामोन आफायाबो ओंखायनो आफानि सरनो आंबो रायजोनि खामानि मावनायनि सुबुरुनखौ बिथांनिफ्रायनो मोनदों होननानै आं सानो फरायसा आफादनि सासे मैखोम दैदेनगिरिमोन नाथाय नोंथाङा माबोरै बिपिएफनि खाथियाव साफैनाय जाखो एक्सुवेलि नोंथांमोना बयबो मिथियो जे दुलाराय बर' फरायसायानो हक गुबुन गुबुन फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफ्रा समजों लोगोसे जिहेतुके रायजोजों ससियेल थासा थाबाय थायो बे हिसाबै माने बिदिनो माने राजखान्थि हान्जायाव फैनाय जायो खायफाया फैया खिन्थु फ्राय संगठनफोरनि मानसिफोरा राजखान्थिखौनो लामा लायो होननानै जों नुदों बेनि आंबो सासे होननानै आं गावखौनो सानो राजखान्थिनि थिलाव फैनानै गोजोननाय दं बिराद गोजोननाय दं आं मानो होनबा जि जायगायाव आं जोनोम मोनदों बे जायगाया माने ओरैबायदि जायगा सेसाफानि पालासगुरि बे जायगायाव माने खुनु बेबस्था गैयामोन कमिउनिकेसन गैयामोन स्कुल बा जाथायाति बेबस्थायानो हम बा जेबो आखायनो गैयामोन आरो बेयाव बेसेबांबा गिदिर दावदै आरो जिर' डेभेलपमेन्टमोन आरो बिनिफ्राय जोङो बै समावनो सानदोंमोन आरो बे जायगाखौ जोङो बोरै बिनिफ्राय जोङो एसे जौगानाय लाबोनो हायो बे खोथाखौ सिन्था खालामनायावनो जोङो बै समावनो आं थांखि लाखादोंमोन बे जायगाखौ आं फोसाबगोन आरो बे जायगाखौ जोङो गुबुन गुबुन जायगा बायदि आं खालामगोन होननानै आंहा मोनसे सिमां दंखायोमोन बेबायदिनो आं बे सिमांनि मोगथांखौ आं दिनै खालामनो हाबाय आंनि जायगायाव दा पाखानि लामा आंनि न'सिम पाखानि लामा बाव कारेन्ट फैबाय स्कुलफ्रा जों लुजोब्बाय बेखिनि सिमांखौ जाफुंहोनो मोननानै आङो गावखौनो मोनसे जाफुंसार राजखान्थिनि खामानि मावदों होननानै आं सानो सौग्रावदों आं एक्सुवेलि जोंनि न'खरा आबादारिबाबो आफाया आबादारिबाबो जोंहा न'खराव सोब फोरोंगिरि लाइनावनो दंजोबो आंनि बिनानावा फोरोंगिरि आंनि मिसेसआ फोरोंगिरि आंनि ब्रादारा फोरोंगिरि आरो बिदिनो फ्राय न'खराव फोरोंगिरि लाइननि न'खरनि मानसिजों थेवबो आं बै समाव आं जिहेतुके फरायसा आफादनि खामानि मावबोनाय हिसाबै आंनि जि सिमां बे सिमांखौ जाफुंहोनोबा आं साख्रि मावनानै थायोबा बावबा आङो बिजनेस मावनानै गोदोनानै थायोबा आं जि सानदोंमोन आंनि जिथु सिमां बे सिमांखौ आङो रायजो राजानो होनो हानाय नङामोन आरो आंनि बेक्तिगत पार्सनेल जिथु सिमां बेखौ आं जाफुंहोनो हानाय नङामोन आरो रायजोनि सिमांखौ आं जाफुंहोनो हानाय नङामोन नोंथांनि अनजालि बिसि एबा फिसाफोरा नोंथाङा राजखान्थिनि थिलियाव आगान होनायाव एसेबो खस्थ' मोनाखैना एक्सुवेलिथ' खस्थ' मोनो मानो होनबा जोङो टाइम होनो हाया न'खरफ्राव मालाबा फनाव रायलायबाबो जोंखौ बिजि मोनो जों बेलेग गुबुन सुबुंजों रायलायबाय थानाय समाव फन हरबा बिराद गोबावसिम बिथाङा बिजि मोनबाय थायो थेवबो रागा जोंफेरा नेनानै थायो दसे उनाव फन हरफिनगोन बेबायदि फिसा फिसा जाथाय जायो नोंथाङा न'खरनो मा समखौहाय हगारनो हायो ओरैनोथ' आङो एक्सुवेलि आङो न'खरनि गोसोखौ दंजोबो आंना गासिबो आंनि फिजिकेल देहायासो आंना न'आव सौहैया अरायबो आंनि गोसो मोदोम आंनि न'खरावनो दंजोबखायो जि हिसाबै मानसिया माने फिजिकेलि आं न'खराव सौहैनो हायाबाबो जेबो साना बिराद फुङाव सिखारो 5 बाजियावनो सिखारो आङो 5टानिफ्राय आङो सिखारनानै एसे मर्निं वाक खालामो जगा खालामो बिनि उनाव 6टासो जाबा आङो दुगैयो फुङाव दुगैखायो आं 6टासो जाखांनायनि उनाव मानसिफोर फैयो न'आव
सयथानिफ्राय आं मानसि लोगो हमो रायजोफोर लोगो हमो सयथानिफ्राय ओरैहाय 10टा 11टा जेसेबां आंखौ लोगो हमनो मानसिफोर फैयो बिथांमोनखौ लोगो हमजोबखांनानै आरो आंनि माखासे खामानि थानाय बायहेरायाव बे खामानियाव ओंखारलाङो ओरैथ' होननानै आं साननानै लाया आं गावखौनो सासे रायजोनि सासे सोद्रोमा होननानै सानना लायो आरो रायजोनि खामानि मावनो लुगैनाय सासे मानसि हिसाबै रायजोआ आंनाव फैयो बिभिन्न समस्या लानानै फैयो आरो बे समस्याखौ आङो हानायमानि समाधान खालामनो नाजानायनि थाखायनो मानसिफोरा आंनाव फैयो फैबाय थायो बारानिफ्राय बारानिसो फैयो आरो खम फैया 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बर' एकर्डआ जाबाय बे समनिफ्राय जोंहा बेवहाय राजखान्थि हान्जा दानाय जाबाय जि दिनखालिनिफ्राय राजखान्थि हान्जा दादों ओइदिनखालिनिफ्रायनो आंबो बे राजखान्थि हान्जानिनो खामानि मावबोबाय थादों मोनसे समाव आं TLCC-निबो चेयारमेनमोन थिग बिदिनो पार्टिनि आङो तामुलपुर जिल्ला इउथ BPF-नि आफादगिरिमोनबो बिदिनो गोबां बिबान लानानै आङो 2000 मायथाइनि 10 फेब्रुवारि बिनि उनाव जि राजखान्थि हान्जा दाबाय बिनिफ्राय आङो बायदिसिना बिबानाव खामानि मावबोदों एक्सुवेलि आं दहाय खनसे बुंखांखाबाय जे दरंगाजुलि समष्टि हिसाबै बेवहाय मोनसे बिराद गिदिर दावदैमोन आरो जिर'मोन आरो जेबो गैयामोन लामा गैयामोन दालां गैयामोन दा नोंथांनो आं मोनसे खोथा बुंनानै मोजां मोनगोन आंनि दरंगाजुलि समष्टियाव दंफां दलां गैला गैसोबो आरो आङो भुटाननिफ्राय भुटान सामद्रु जंकरनिफ्राय ओरै आंनि गामिजों सेसाफानि गामिजों पार्कि जानानै सेसाफानि गामिजों आनन्द बाजारनिफ्राय तामुलपुरसिम बे माने 2 लाइन्स हाइवे बायदि आं खामानि मावना लानो हाबाय थिग बिदिनो आं मोनसेल' उदाहरन होबाय थिग बिदिनो फाखा लामा बेवहाय फ्राय जाय गामियावनो जाजोब्बाय मोनसे मोननैया दाबो जोङो मावबावनो दंबावो बे माने एसे सेंसन जानानैबो दंखायो बेखौ जोङो मावनो आखायाव लाखानाय खामानि दंबावो एक्सुवेलिथ' लामा हिसाबै मावनांगौ गैला बेवहाय दारंगाजुलि हिसाबै खिन्थु बे फिसा फिसा गामि सिङाव हाबलांनाय फिसा फिसा लामाफोर दंबावो बेफोरखौ जोंहा मावनांगौ दङ फारसेथिंजाय जोंहा आनएमप्लयमेन्ट प्रब्लेमा बारा जाबोगासिनो दं बिथांमोनखौ जों बोरैहाय आनएमप्लयमेन्ट प्रब्लेमखौ बोरै सल्भ खालामनो बिनिबो जोङो सानदोंमोन बिनि थाखाय माखासे खोथा जोङो रायलायनानै जों बिथांमोनखौ बोरैहाय जिखुनु खामानियावनो एंगेज खालामनानै होनो हायो खोथाखौ जों सानो आरो रायजो राजानिफ्राय गेजेराव जोङो बेखौनो थांगोन जे जोंनि इयुथफ्रा जायफोरानोखि लेखा फरायनानै गोरों गोरा जाबाय बिथांमोननि फिउचारा मा जागोन बे फिउचारखौ जोङो बोरैहाय मोजाङै बिथांमोना लांनो हागोन बिनि थाखाय जों माखासे आसनि लादोंमोन अजदाथ' जोंनि BPF हान्जाखौल' होआ जायखिया राजखान्थि जायफोरानोखि सासनाव थायो BPF-खौल'सो रायखांदों दा जायफोरानोखि देशखौ सालायबाय थादों भारतबर्षआव अपोजिसन पार्टिया सोब माने सासनाव थानाय हान्जाखौनो कारापसन होनो गादिनिफ्राय बोख्लायनांगौ होनो जोंखौल' नङा आरो खिन्थु जोंथ' लाखिलि 17 बोसोर जोंना BPF हान्जाया सालायबावदों सोरबायाथ' 5 बोसोरावनो माने पार्टियानो थेर बेथेर जायो अपोजिसना बुङो जोंबो बुंगोन जायफोरानोखि बुंगासिनो बिसोरथ' जिर' नंबावा जिर'खौ लिरनो थाखाय बिस्रा साहसानो जाबावनायसो नङा बेखौ जोंनि दैदेनगिरि बिथांमोना बुंगोन बेखौ आङो बे समाव बुंनो लुगैया समजों लोगोसे BJP AJP BPF समजों लोगोसे माबायदि थाङो बेखौ जोंनि गोजौनि दैदेनगिरिफ्रा सावरायलायगोन UPPL जों गासिबो रायजो राजाया दं होननानै नोंथाङा बोरै बुंखो आं बेखौ आसरितसो जादों जिहेतुकि जोंसो सरकारखौ दागोन रायजोआ बुंगासिनो दं जोङो 35टा सिट मोनगोन होननानै बेथ' UPPL-नि दैदेनगिरिनि बुंनायसो जोंसो 35 सिट मोनगोन बिथांमोननिखौ जों मिथिया खैथामोन सुक्तिखौथ' दुलाराय बर' फरायसाफोरा खालामदों आरो दुलाराय बर' फरायसाफोरा सुक्ति खालामदों हिसाबै UPPL-खौ बिथांमोना लाफानानैनो रायजो राजानि गेजेराव हाबगासिनो दङ सुक्तिनि माबायाव मा दं मा गैया बेखौ रायजो राजाया बिजिरगोन रायजो राजानि बिजिरनायनि गेजेरजों बे सुक्तिनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलाव हारि हिसाबै बा बे ओनसोलाव मा मोनगोन बेखौ रायजोआ बिजिरगोन बिजिरगासिनो दं बे मोनसे बाथ्रा आरो जों जाहैबाय राजखान्थि हान्जानि मानसि जोंना बाव सुक्ति खालामबाबो सुक्तिनि आगोलबो जोङो जों बे जायगाखौ BPF हान्जाया सालायबोबाय थादों सुक्तिनि उनावबो जोङो 35टा सिट लानानै जोङो बे ओनसोलखौ जोङो सालायगोन बियो सरकार जागोन बे बोरै जानो हाथावगौ औ बेथ' जोंना आसामावबो एलायन्स दं दा आरो आं नुनायाव आरो जोंनि आंनि बियाबाव आरो BJP दङ UPPL दङ गोबां बिजाथिफोर दं आरो खिन्थु BJP-जों आरो जोंहा आसामाव एलायन्सबाबो नैबे आंनि बियाबाव बिथांमोन जोंहा बिराद गिदिर फाराग आरो नोंथाङा इमानुएल मोसाहारिनि उत्तराधिकारी नमिनि
इमरान मोसाहारिया जेब्लानाखि एमएलए जालांबाय अब्ला बे एमसिएलए सिटआ लांदां जादों आरो बेनि थाखायनो नोंथाङा बे एमसिएलए सिटआव नोंथाङा दासिम एमसिएलए जाबाय थादों दा दिनैनि दिनाव सुलुङा बुंनाय जादों जे इमरान मोसाहारिया बिपिखौ गारनानै बिजेपिआव हाबनो लागै थांदों अब्ला माने नोंथांनि गोबांथार फलोवार्सफ्रा बिजेपि जानो थांगासिनो दङ आरो नोंथांनि बे बियाबाव बिजेपिआ मैखोमैनो माने देरहानो थांगासिनो दङ नोंथांनो सोर खिथादोंथाय आं बेखौ मिथिया बाव बिजेपिआ दि मैखोमै देरहानो थांदों होननायखौ बेयावथ' इमरान मोसाहारिया माने बिजेपि थांगोना बे बातरि कागजाव ओंखारबाय पेपार निउसपेपाराव ओंखारबाय खौरां बिजोङाव ओंखारलांबाय दा अब्ला बिथांजोंथ' गोबांथार सापर्टार दं बिपिएफनि मानसिफोर बिथांमोनहा इमरान मोसाहारिखौ फल' खालामनानै थांगोन बिजेपिआव आरो बिजेपिनि केन्डिडेट दं बेवहाय आरो बिथाङाबो सासे मैखोम इएममोन बे इएममोन हिसाबैहाय बिथाङाबो गोबांथार सापर्टाव दङ दा बे हिसाबै गोबांथार बर' मानसिया एबा बिपिएफनि फलोवार्सफ्रा बिजेपिआव थांगासिनो दङ इमानुएल मोसाहारिया फल'वार दं होननानै नोंथांनो सोर खिथाखो बे जाहैबाय बिथाङा आवगोलनि नंगौ जेनेरेल सेक्रेटारि दाबो बेलेगफोरनो आं मिथिया दंना गैया खिन्थु बिथांनि फल'वार होननानै जिथु नोंथाङा सोंबाय बे फिननायखौ आं ओरैसो होनो लुगैयो बेफोर फल'वारासो जोंनि बिपिएफ हान्जानिसो बिथांनि इमानुएल मोसाहारिनि हारसिंनि नङा नोंथांनि कन्टेस्ट खालामनाय बिजेपिनि केन्डिडेट बिथाङाबोथ' गोबांथार फलोवार्सखौ लानानैनो बिजेपि हाबदों बिथांखौ आङो बिसिबां बुरजा फल'वार लानानै हाबदों आं बेखौ मिथिया बे मा थारिखमोन आं बेखौ बावलायलांबाय खोनानो मोन्दों गावनि न'आवनो साब्रै साबा दैदेनगिरिखौ लानानै हरनि 9:30 बिजेपिआव हाबदों होननायखौ आङो पेपार मिडियाआवसो मोन्दों बिपिएफआ खिन्थु सरकार जाथारा इउपिपिएलनि सरकार जागोन बा बिजेपिनि सरकार जागोन नोंथाङा देरहाबोनायनि उनाव नोंथाङा इउपिपिएलआव हाबनो हायो सोर बुंदों बिपिएफआ सरकार जाया होननानै बिपिएफआ सरकार जागोन जोंना हाग्रामा महिलारि सारा शिफ जागोन बेनो आरो जाया मानो होनोब्ला दा गभर्नर सासन जानानै दङ बड'लेण्डआव गभर्नर सासन जानायनि उनाव गोबांसेयानो बानबुंथि होदों जे बे गभर्नर सासन खालामनाय लोगो लोगोनो बेवहाय मोनसे परिबेसा फैगासिनो दङ जे अपोजिसनखौ फरवार्ड खालामनायनि अपोजिसननि थाखाय मोनसे लाब जागासिनो दङ जेरावहाय इउपिपिएलआ बुंदों दुलुर फरायसाफोरा बुंदों आरो गासै पलिटिकेल पार्टि बिपिएफनि अनगायै नोंथांमोननि एलायन्सआव थानाय बिजेपि जायनिखि रुलिंआव दङ आसामाव बिथांमोनाबो रायजोपाल सासननि थाखाय दाबिदोंमोन आरो रायजोपाल सासना जाबायबो दा बिपिएफआ खावलायदोंमोन रायजोपालखौ जे बेखौ आरो 6 मान्थ एक्सटेन्ड खालामनांगौ दानि सोलिफु सरकारखौ नाथाय मानियाखिसै दा बेफोर बिथिङा माने बिपिएफ दोलोआ जे दुर्बल जाबाय बेखौ फोरमायो आरो बिपिएफ दोलोआ बे दुर्बल जानायखौ मोनदांनानै रायजो बिपिएफनो भट होआलासिनो गुबुननो भट होनानै बिपिएफखौ सरकार दानो खाबु होनाय नङा इलेक्सनखौ फाथिदो सोर सरकार दायो बेखौ रिजाल्टनि दिना मोनगोन देरहायैनि प्रश्नआनो गैया 110 देरहाखागोन होननाय मानसिया बोरै देरहाया जाबावनांगौ बेसेबां भटआव नोंथां देरहागोन आङो 25,000निफ्राय 30,000 मोनगोन नोंथांनि कन्टेस्टआ सोर जागोन कन्टेस्ट गैया बाव जाय 30,000नि उनाव ओरैहाय भटानो थाहैखाया आरो साब्रै साबा केन्डिडेट बिसोरो सोरबा 2,000 3,000 सोरबाया मेक्सिमाम 5,000 बो मोनहैनो हागौ नोंथाङा इउपिपिएल बेसेबां होगौ भटखौ इउपिपिएलआव 6,000सो मोननो हागौदां बिजेपिआ 4,000सो পাক্কা বিপিএফ দলত আছিলে জন্মৰ পৰাই মই বিপিএফ দল কৰি আহিছিলে তেতিয়া বৰ্তমান পৰিস্থিতিত যেহেতুকে বিপিএফ দলে চৰকাৰৰ অংশীদাৰ দল হয় গতিকে মোৰ ক্ষেত্ৰত মোৰ সমষ্টিৰ উন্নয়নৰ কাম কাজ নিশ্চয় মই কৰিব নোৱাৰিম কাৰণ চৰকাৰৰ লগত থাকিলেহে যেহেতুকে মই মোৰ সমষ্টি তথা মই মোৰ মানুহখিনিৰ কাৰণে মই কাম কৰিব পাৰিম কাৰণ মোৰ এটা আশা আছিলে যে মই ৰাষ্ট্ৰীয় দলৰ হৈ কাম কৰিম আজি মোৰ খুব সৌভাগ্য বুলি মই ভাবোঁ আজিৰ দিনটো মোৰ কাৰণে ভাল দিন বুলি মই ভাবোঁ